गिबियावनो आं धोरोमारि खुलुमनाय बावग्रोबाय। बे समाव लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा खुब गोजोननायजों साबायखर बावहरनो आखायाव लादों। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बेखौ फैबाय थानाय 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28, 29, 30 बे सानब्रै खालारखौ लानानै बिथांमोना खुंनो आखायाव लानाय जादोंमोन। आरो बे सानब्रैनि खालारावनो दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ साना 28 जानुवारियाव गोग्लैफानाय जादोंमोन। आरो बे एखे खालारावनो गोग्लैनायखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुम आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेराव माखासे बाथ्रा सावरायबाय थानाय जादोंमोन। आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिसिम गांसे आर'जलाइबो लिरहरनाय जादोंमोन खालारखौ सोलाय सोल' खालामनांगौनि थाखाय। दा बे आर'जलाइखौ बिथा खालामनानै बा मान होनानै बिथांमोना बर' थुनलाइ आफादा सावरायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना खालारखौ सोलाय सोल' खालामबाय। आरो बे खालार सोलाय सोल' खालामनायखौ बिथांमोना बिथांमोननि प्रेसमेन्टनि गेजेरजों दिनै रोखा खालामना होबाय। फैबाय थानाय 2025 मायथाइनि 10, 11, 12 जानुवारि बे सानथामनि हाबाफारियाव लानायनि बाथ्राखौ बिथांमोना रोखा खालामनानै होबाय। दा बे समाव खुब बाख्नायथाव जादों, गोजोनथाव जादों। बे खौरांखौ मोननानै लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा बिथांमोननिसिम बा बर' थुनलाइ आफादनिसिम खुब गोजोननायजों साबायखर बावहरदों। जोङो थारैनो हारि मोनसेखौ जौगाहोनोब्ला जोङो थुनलाइयाबो जौगानांगोन, धोरोमाबो जौगानांगोन। मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा आखाइजों आखाइ हमलायनानै जों खामानि मावनायनि गोनांथार। दा बे समाव जोंनिसिम जिल्ला बाथौ गौथुम आरो गोबां बाथौ सिबियारि बिथांमोना जोंनिसिम फन खालामनानै नारसिन हरनाय जादोंमोन जे एखे खालारावनो मोननैबो माहारियारि आफादनि जे मोनसे गोथार बाथौ सान आरो बोसोरारि सावराय जथुम्माखौ खुंनो लानायखौ लानानै जे सोलाय सोल' खालामनांगौ होननानै गोबांथार बाथौ सिबियारि बिथांमोना जोंनाव फन खालामहरनानै बुंहरबाय थादोंमोन। दा बे समाव लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा जोङो रोखायै खालामनानै होबाय जे बे एखे खालाराव खुंनो लानाय खालारखौ बर' थुनलाइ आफादा सोलाय सोल' खालामनानै होबाय। जोङो बे समाव गासै बाथौ सिबियारि बिथांमोननिसिम आरो जिल्ला बाथौ गौथुमनिसिम जोंनिफ्राय खावलायहरनाय फैबाय थानाय समाव जोङो आखाइजों आखाइ हमलायनानै हारि जौगानायनि थाखाय, थुनलाइ जौगानायनि थाखाय, धोरोम जौगानायनि थाखाय, समाज जौगानायनि थाखाय, सोलोंथाइ जौगानायनि थाखाय, फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय जोङो आखाइ हमलायनानै जोङो खामानि मावलांनो थाखाय जोंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।